दुला बाथा खिबुलान थानो मानो फानो दा खिन्था लाना थांगोन कलकाता हाबा जागोन आमथा आमथा नै रोजे गोसोखौ हमथा नै रोजे गोसोखौ हमथा बेबो मेन्डेला लिरनाय आरो बे मेथाइजोंबो आं रायजो राजानि अनसायनाय मोनगोनखौ आं मिजिं थिहरदों आरो आं थांनाय बैसागुआव मोनसे मिउजिक भिडिअ लाबोदोंमोन जानजि सेरेरे होननाय आरो खानाय रुंबां होननाय जानजि सेरेरे नायनो मोजां आगै जानजि सेरेरे नायनो मोजां बेबायदि आरो आंथ' बिदि बैसागु मेथाइआ आंनिया बारा खाराखै मेन्डेला ब्रह्म लिरनानै होनाय बे गांगा थफा लथफाया बेजोंनो आङो मानसिफोरजों सिनायजादों आरो जेनेबा आंखौ ओरैनो देरहासार होननानै सिनायो खिन्थु मेथाइ रोजाबगिरि होननानै सोरबा सिनायाबाबो नोंनि मेथाइ सोरबाया खोन्थायोबा बिनि मेथाइआ मा दं होनबा गांगा थफा लथफा होननाय लोगो लोगो हाब नोंनिसो होननानै बिदिनो बुंना होयो आरो मेन्डेला ब्रह्म बिथाङा आंनो बे मेथाइखौ बिथोन गैयालासिनो गावनो लिरनानै आंनो रेकर्डिं खालामहोदोंमोन सानैजोंनो जों रोजाबदों आरो रोजाबनायनि गेजेरजों बिथांनि अबदानावनो आङो नैबेबायदि थासारियाव सिनायजादों आरो एक नाम्बार आंखौ सिनायथि होजेननाया जाहैबाय गुबै गुदिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बे एबसुनि देंखो मो 1, 2, 3 बादायलायनाय 2016 मायथाइयाव जानाय बिजनि उलुबारियाव खुंफुंजानाय हाबाफारियाव देंखो मो 1, 2, 3 बादायलायनायाव आङो सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बेवहाय अल आसामनि गासै जिल्लानि बादायगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन बिनि गेजेराव आङो सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन नैथि बान्थाखौ चिरां जिल्लानि उषारानि ब्रह्मआ मोननो हादोंमोन थामथि बान्थाखौ गलाघाट जिल्लानि गुनुश्री बसुमतारिया मोननो हादोंमोन बै समनिफ्रायनो आंखौ रायजो राजाया आंनि मेथाइ गैयाबाबो बिदिनो स्टेज प्रग्रामखौ होबोदों बिनि उनाव गोनांथि जानायाव आङो मोनफा मोननै आंबो सुजुनानै लिरनानै आंबो मेथाइ रेकर्डिं खालामदों आर'नाइ फिल्माव आंनि मेथाइआ दङ सिमाङाव नुफेराखै मोगथाङाव मोनफेराखै नों बादि बर' सिख्ला दिनैसो नुबाय आं दिनैसो मोनबाय आं गलाब बिबार बायदि बर' सिख्ला बे मेथाइखौ आर'नाइ फिल्माव लादोंमोन आरो बिनि उनाव मेन्डेला ब्रह्म लिरनाय गांगा थफा लथफाया आंखौ रायजोनि गेजेराव गायसनथाइ होबावदों बिनि उनाव आरो गांगा थफा लथफा गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि मेन्डेला होनसिगोन ओमफ्राय दे लाबोगोन फिसा मोजाङै फराय दे होफैगोन फिसा मोजाङै फराय बेबायदि आरो बिनि उनाव मेन्डेला ब्रह्मआ आंनो दोंसे लिरना हरबावदों बेखौ अलरेडि दाबिं होबाय माथ्र आउट खालामनो हाथ'वाखै आङो साननै बे आं नैबे नागालेण्डनिफ्राय थांबानो बेखौ स्टुडिअनिफ्राय लाना फैगोन आरो मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय थिरांथा लादों मेथाइआ जाहैबाय दुला बाथा खिबुलान थानो मानो फानो दा खिन्था लाना थांगोन कलकाता हाबा जागोन आमथा आमथा नै रोजे गोसोखौ हमथा नै रोजे गोसोखौ हमथा बेबो मेन्डेला लिरनाय आरो बे मेथाइजोंबो आं रायजो राजानि अनसायनाय मोनगोनखौ आं मिजिं थिहरदों आरो आं थांनाय बैसागुआव मोनसे मिउजिक भिडिअ लाबोदोंमोन जानजि सेरेरे होननाय आरो खानाय रुंबां होननाय जानजि सेरेरे नायनो मोजां आगै जानजि सेरेरे नायनो मोजां बेबायदि आरो जानांगौ सोरबा नायदों बैसागु खाथियाव आङो हगारनायाव नांगौ बायदि अनसायनाय मोनाखै थेवबो दाबो आं खनसे रिकुवेस्ट खालामनो लुगैयो जेनेबा बैसागु जोब्बाय नैबे समाव नोंथांमोना नायाखैब्ला देरहासार नार्जारि इउटुब चेनेलाव थांनानै जानजि सेरेरे मेथाइनि मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन आरो बेनो गोजोननाय थाबाय बिथांनिफ्राय जों गोबां खोथा मिथिबाय बिथाङानो जाबाय लाइमोन सासे हार्ट थ्रब आथिखालनि लाइमोनफोरखौ देंखोजों माने रंजाहोनो हानाय सासे जाखांफुनाय बर'नि मेथाइ रोजाबगिरि बिथाङा तामुलपुरनि बिथांनि मुङा देरहासार नार्जारि